खुलुमखा जोंनि जद त्रिपुरा सारकनो जों फायनाय 15-16 अक्ट'बर जोंनि TWF बाय अर्गानाइज खायजाक जों खायसे फुड फेस्टिवल नारखा 15-16 अक्ट'बर थाय अंनाय मानिक्य कोड आ जागावो उद्बोधन खायजाकनाय 4टा समय जोंनि 4टा to 9टा 10टा जरा जों बुसुक थांमाननाय जत त्रिपुरा सारकनो जों अर फाय मानजाना बागै पयनाय जोंनि स्टल दङ 10-12टा उद्बोधन खायनाय जोंनि महाराजा दंफायनाय ब निजे दंनाय ताई जोंनि अजागाव कम्पिटिशन दंनाय फर्स्ट सेकेंड थर्ड प्राइज दंनाय जों स्टल जोंनि चायनानाय कम्पिटिशन नि बागै जों फर्स्ट सेकेंड थर्ड प्राइज दनो ताई जत जोंनि अल त्रिपुरानि नाय दंनाय न जों जोंनि फुड फेस्टिवल फायै मानजाक नाना बागै जोंनि जा गथक जोंनि जा बरक जोंनि सिरि सिटिओ जों भाइके जासायफाय अबनो फाय जाना बागै खाबै खाबै कयो जों आगि कुसुम कुसुमो थक सारा मस्ला सारा मानै जों जोंनि त्रिपुरा सारक इन्डिजिनियास रक अ त्रिपुरा हास्टेनि इन्डिजिनियास रक भाइके जोंनि जामुंनो जालाय अबो जों मानथौरिनानै जायतकनाय जों जत सम्भव हर बायसंबै फालनानै ज्रेस्टा खायनाय वासंबायबो आसगनो बुसुक मान जों ज्रेस्टा खायनाय फायदि जत त्रिपुरा सारक जोंनि फुड फेस्टिवल नो नायथक थक खायना बागै जों आरो जोंनि एन्टारटेनमेन्ट बागैबो जोंनि आगि सिरि सिटिओ रिजार्भ मानि रिजार्भ जादि कलिजा बो दंनाय जोंनि रिजार्भनाय बो जों नाहानाय आबागै जों जत नरक फायखान जोंनि फेस्टिवल नायथक थक नाय मोसांनाय जोंनो नर एनकारेज खायफैदि जोंनि इन्डिजिनियास जों नारना बागै जों अब खायो जोंनि फुड फेस्टिवल नरनो सारा जों अब सक्सेस अंगला खायमा दङ आबागै जों नरनो खाबाय खुबै कइजावो ताइसा सानाय 15-16 अक्ट'बर समय हिंगे 4टानि सिमी नरक जतनो अ समय फाय मानजाना बागै जोंनि फुड फेस्टिवल फाय जाय जा फायना बागै न जतनो कयो खाबाय खुबाय आसना हामबाय जों अर हामबाय जों अर जोंनि जागा जों आस्ताबल नाय माने जों मायाङै जों जागा किसा चिकन उखा जों मानिको कोडो आबागै जों 12टा स्टल खायमानो बायरेनिबो जों बुसुक बरंनो रिमान जों रिखा अलरेडी आबागै चिन्ताय जागा खरिखा बायरेनिबो फालफायो पुइलानो जोंनि बुबाग्रानो खुलुमबो ताई जोंनि त्रिपुरा हास्टेनि जत बरम गोनां जत माने खाजानि दाखुब ताई बुखुब संनो आं खाबाय कैसा जोंनि मीडियानि बिसिंथिखाय कयमु फायनाय 14 अक्ट'बर 2023 जोंनि खुमुलुंग कैसा कतर लुकुथुम पान्दा अंनाय मियाखायबा मेगा मास गेदारिं अ लुकुथुम पान्दा आबो जोंनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड सानमुंनो गैयै पान्दा अंनाय जों फुनुगनानि नायो जों प्रमाण दिनानि नायो जे त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सारक त्रिपुरा जग्र जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड सारायासा राज्यनि थांगै दंनानि अ त्रिपुरा राज्योआव जों बास खाय दंनानि जोंनि ताय लामा करिखा आबुनि बागैनो फायदि खाजानि ताकुब ताय बुकुबसं अबो सुदु आनि साइचुंगिया निनि साइचुंगिया जतनि बागैनो जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड नांगौ जोंनि नेक्स्ट जेनेरेशननि बागै नांगौ आबुनि बागै अ सानमुंनो जों दिल्लीनि जोंनि दिल्लीआव प्रधानमन्त्री स्वराष्ट्र मन्त्री जत मन्त्री आदम रक बरकनो मेसेज रिनानि बरक इ वानसुगै मानानि जे त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सारक बेलायखेनो नांखाना ग्रेटार त्रिपुरालेण्ड हिनि वानसुगै मान दिनानि आबो निनि आनि जतनि फान नांगौ जतनि सुबासु नांगौ जत फायनानि नांगौ अ जागाव जों ताबु राजनैतिक खायलाया अर जों दफानि जोंनि नांकुक मानि जोंनि हा आबोनासो जों नांग्रावो राजनैतिक उलक खायलायानो जों पुइलानो जों जोंनि हानाव जों रखा खाय नारिक लायग्राना बयबो सेक जागिया खालायो जों नारिक लायग्राना आबुनि बागै जतनि सुबासु नांगौ खाजानि ताकुब ताय बुकुबसं आबुनि बागै जोंनि अ मेगा मास गेदारिं कैसे प्रमाण दिनाय जे सारा त्रिपुरानि आनाचे कानाचे जों अर केबो कसा केबो कर्म केबो कख्रान हियावो इ त्रिपुरा सारकनि बागैनो ग्रेटार त्रिपुरालेण्ड नांगौ हिनै वानसुगै मानानि जत अ हानि अ हायुंनि बररक आबो अ मेसेज कतरनो जों रिनानि बागैनो जतनो आ सालचा
नुखुंनि नांकुकमानि सामंनो याकारि फानो जों चिनि नांकुकमानि पुइला हांके ग्रेटा ट्रेपलेनसे आबोनि यागुलसे ताई नुखुंनि सामंगु आबोनि बागै जत्तनो आंकोयो चिनि ओ 14 तारिखो मेगा मास गैदारिंको जत्तनो हायै सकपाइना बागै 11 तानि बिसिंगनो जों खुमुलुंगो हायै चिनि कानमुं तुमुं बाय जों जत्तनो नायथाथक हायै इ तिप्रासा थानसा कक बाक्सा याप्रि बाक्सा बुबाग्रा बाय बाक्सानो बुबाग्रा चिनि बसकांगो जों बुबाग्रानि उंक्लोगो ताबुक बतंगु जों बुबाग्रानि बंश दरगबा ने वानसुग्रि मानानि बागै आदि जत्तनो फाइबायदि होनो आं जत्तनो आनि खाबाय कयजावो जत्तनो खुलुमबायखे।